Samdan. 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 Juli, जोंनि सनाया जुलि, जुलि, जोंनि सनाखौ फैदेरदो। आं सानसे उदां जागोन जुलि, थांदो। सनाखौ नुनो गोदो गोलाव खालामनांसिगोन जुलि। आंखौ गारनानै थांनानै थानो हानाय नङा। हानांगोन। आंखौबो बेवहाय लाबोदोना। हानांगोन जुलि। फिसाइ गैयाब्लाबो संसाराव थांना थानो नाजा जुलि। सानसेथ' जों हारसिं जाखागोन। सानसेबा नों थैग्रोगोन, सानसेबा आं थैग्रोगोन। थांदो जुलि। थांदो। रोजे आंखौ लानानैनो दुखु दाजा रोजे आंनि थाखायनो हामागासु आंथ' नोंखौ बावना थाङाखै आंथ' नोंखौ गारना थाङाखै
सोर आलाय सिलाय गोलैनानै थाखो गोदाव सोराव आय अन्थाव बाथावलाय सोर बबेनिबा जाखो बेबायदि गथ' गोरलै लानानै लामायाव आलाय सिलाय गोलैनानै थानाय फिसा आइ सिखार फिसा नों मानो बेबायदि गोलैनानै थादों सिखारनाय आं दैखांनि दे सिखारनाय दे थौ आं गारि दंथ' आं गारियाव दैखांना लानानै थांगोन नोंखौ थौ दे नों फैबाय हामबाय दे आयनाखौ लोगो मोनो दा बियो औ दा बिसोर सानैबो गुबुन जायगायाव दङ दे गाखोदो होनबा दा रायज्लायसिगोन थौ आदै आं थांनोसै बे एफा उन्दै गथ' गोरलैखौ लानानै बहा गोदाव सोराव थांनो नोंलाय बेवहाय थाबाय थानानै मा राहा मोनो आदै आं नों आंखौ गावनि बिफा बादि सान फिसा बुं नों मानि थाखाय फैदों आं नोंखौ हाजासे मदद खालामगोन आफा आं आंनि बिबनांखौ नागिरनानै फैदोंमोन आंनि बिबनांखौ माखासे सुथुरफोरा दायनिगिरि साजायदों बिबनांखौ मोनैनि फिसायखौ हमनानै लांदों नोंनि बिबोनाङा बेवहाय सोरनावबा दंफैयो नामा सोरनियाव दं आं मिन्थिया उरखावनि फिसाजोखौ लोगो हमनो फैदोंमोन उरखाव बेनिफ्रायनो न'आव सहैयाखै उरखावनि फिसाजोखौ लोगो हमनो नों उरखावखौ सिनायो नामा औ बेनि फिसाजोखौनो आंनि बिबनां बिरदावा गोसो थोयोमोन आरो जोंनि गुबै संसारनि सुथुरा बेनो बिरदाव बिदिब्ला नों सोमदोननि बिसि नामा औ आं सोमदोननि बिसि जुलि फिसाफोर नोंसोर फिसौ सिनायदोंना आं सोर फिसौ आं नोंनि आबौ दिदोम आफा फिसाफोर नोंसोर थांनानै थानानै आंनि थैनाय जिउखौ फोथांफिनबाय फिसाफोर बिदिब्ला बिरदावा बैनोमोन उरखाव नों दिनै जोंनि आखाइनिफ्राय बहा गनो नों इनाय फानजारि सानानै सानबेसे जानो फै फिसा फै बिरदावखौ नागिरहैनि र' मानसिया बेनो माथो जालायखोब्रा गारियालाय हाब माइसि मोजां गेब्लाब्ला नोंलाय माथो बैहाय दाख्लै एक्सिडेन्ट जादोंमोन माला दाखालि बै सुबुन खारियाव जानाया दाख्लै सुबुन खारियाव जानाया गाराय गोजाथार सिङाव नायनि गारायखौ नायनि नायमारना बोरो बेयावसो नैयावसो थगायसुला आइदै आंगा सेंग्रा बोर आंनि दाय नङा आंनि दाय नङा इसोरफोर आंनि दाय नङा सार नोंथांमोना सोमदोनखौ जि दायनि थाखाय एरेस्ट खालामदोंमोन बे नंखायसो सार नंखाय होनना मा फोरमान दं नोंसोरनाव औ सार बेहाय आङो दंहैयोमोन सार बिदिब्ला नों मिथिगौ बिरदावा बहा दं औ सार बिसोरो सुखि हाजोनि मोनसे बादायाव दं
हेलौ जतिन नोंनि गलाब बिबारा सकि हाजोनि सुबारियावसो बारनानै दं मा सकि हाजोआव बिदिब्ला गोख्रै नङाब्ला नोंजों लोगोसे आंबो फानजारियाव जोबजानांगोन नों जेबो जिंगा दासि नों आंजों फैनायसाय आं मा खालामनांगौ खालामगोन ना बिदिब्ला एक्सटेन्ड खालामग्राफ्रा सोरमोन बेनो सार सार हायनानि बिमायजों लोगो नांनायनि बेनो मावदों नोंसोर बिदिब्ला मा खालामनो सार रांनि आंखाल जानायनि थाखाय बे खामानिखौ मावनांगौ जादोंमोन सार आरो बे खामानियाव जावले साराबो हेल्प खालामदोंमोन सार जावले औ सार जावले गैया सार बबा थांबाय फलाना मैहुरनि मोनामनाय मोननायखाय ओंखारलांबाय उदै बिगुर साजुबाय सार बसुमतारी आंखौ निमाहा होदो सार समदानखौ लकामनि बायदि उनना लाबो जागोन सार निमाहा होदो आंखौ थौ नै फंबाय रथ'नाय रथ' बै नोंजों दाख्लैहाय आंनि टेम्प'आव गाखोनाय सेंग्राया बबाव थायो नों मिन्थिगौ नामा मानोबा नांगौमोन आदै मानो नांगौमोन माने बियो आंनि फिसा आरो बियो बिनि बिबाजै बिदिसो नामा औ आदा अन्नानै आंखौ सहाय होदो बिनि थाखायनो बिनि फिसायखौ पुलिसफ्रा हमना लांदों बिसोरखौ आं मिथिगौ बिसोरनोनो ओंखाम हैनो लांनायदों थौ सिखारनि गावनाया जेराव बेयाव नाङा जेराव नोजोर खालामो बेयावसो नाङो आरो नांबा मालाय मा जानोखाय आंबो आंनि बिखायाव गावनानै लागौमोन मालाय सोर मालाय बोरो माबायदि मालाय हगारना दावसिन दाउलाफोरा नुगोन दुगैखांना थब थां दे आं न'खराव थांना फैनि दे थाब फै जागोन दे मा दहाय गेलेखांनानै अहादिया आरो गेलेनो फैबावदों Home. Get out! आंनि जाखासिगोन सिन्था दाखालाम Oi, habis hukar. मोसानि सिगाङाव बै फांखानि लेरनाय बिखौ होख्राय
हमदोंना दासो आं बिहामजोलांनि हर हर आदा जावले आं नोंनि गाज्रि आखलखौ नुबोगासिनो दं नों दिनै गनायनि लामायाव गैला सार आंनि दाया मा दाय दं ओइ बिसोरखौ लाना दं फै फै बैसोरनो खोमाथ' सोंदोंमोना माथो जमा जमा नङाथाय माथो थले नायनि फायना फिसा बैनाय आं दिनै बेफोरखौ मा नुनो मोन्दों मा जादों मानि सोलाबायनाय मानो खारलाखासि हा गुमै बिसोरखौ लायनो थांनायाव खारबोनायखायसो होसो फैदों थ' फंबाय जों थांदोनि बिरदाव फिसाफोर नोंसोर आंखौ दिनै निमाहा होदो आं दिनैसो बुजिनानै मोनबाय थार मोजां मोनलायनायखौ माब्लाबाबो फानजारियाव जोबनानै दोनजाया सोमदोन जुलि नों बेवहाय बाजै फिसाफोर नोंसोर दिनै इसिबां गोदाव सोराव जुलि बिसोर फिसाफोर आं नोंसोरनि बिफा दिदोम दिदोम नों दिनै बेवहाय मा मोखाव आंखौ नुना गोमोदों नामा दिदोम आं दिनै नोंनियाव मा रावजों निमा बिबावनो दिदोम आं दिनै बुजिबाय दिदोम थारखौ मालाबाबो जेनहोनो हाया नों दिनै थारजोंनो देरहामारबाय दिदोम बैनाय नों बेखौ मा खालामनो सानदों पिस्तल हायाव गार बैनाय बेखौ मा खालामनो नागिरदों गुबै बहा खारनो बिलाय फिसाफोर बे जादों आंनि पापनि साजा फिसाफोर नोंसोर आंखौ निमाहा होदों फिसाफोर बिमा